थारैनो मोनसे जोबोद दुखुनांथाव लोंग्रा दैनि थाखाय बिथांमोना माबायदि जेंना जेंसियाव गोग्लैदों आं बेफोरखौ मिथिनो थाखाय आङो बर' खौरांनि गेजेरजों मिथिनो नागिरदों। बे जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खख्लाबारि समस्तिनि सिंनि जारगाव गामिनि रायजो राजा बिथांमोना लोंग्रा दैनि थाखाय बेसेबां हाखार जादों, बेसेबां दुखु जारला जेंना जेंसियाव गोग्लैदों बेफोरनि सोमोन्दै आङो बे गामिनि रायजो जानाय बिथांमोननाव आङो बर' खौरांनि गेजेरजों जों मिथिनानै लानि। आदसा आबै, नोंथांमोननि लोंग्रा दैनि जेंनाया माबायदि सोलियो? जोंनि दै लोंनाया मा खस्थ' आरो एखे हाजो खर'निफ्रायसो जों बिदि गाहायावसो लांफैनांगो साइकेल लानानै हायाबाबो सान्दुं गोसाबाबो अखाबाबो रोगा रोगा जानांगौ आरो जोंना। दैज्लां बोथोरबाथाय बेनि दैखौ मोनलोङो जा? दैज्लां बोथोरबाबो बिदिनो लांफैनांगो। गुबुंले जाया नामा? गुबुंले जाया इयाव, ओमफ्राय दंग' दंलायाल' गुबुंले जायो। ओमफ्राय आरो गुबुंनो रोङा नालाय ओमफ्राय जों बेखौनो लाङो आरो। नोंथांमोना दि एसेबां गोजाननिफ्राय लांफैयो नाथाय बेवहाय दुखु जारलाफोर जाया नामा? जायो जानाया जाबा माथो खालायबावनो उफाय गैया। दा आरो भट होनो फैबा भटनि टाइमाव आरो मानसि नागिरफैयो भट हो जों नोंसोरनो दै होगोन, जों नोंसोरनो बायदिसिना दलं होगोन, लामा होगोन होनो, नाथाय होबाथाय आरो होआ बेफोरबायदि आरो। खस्थ' जारला सहायनांसिगोन आरो जों। बेवहाय मेडिकेलनि मोनसे सुबिदाफोर गैया नामा? मेडिकेलालाय गलागावआवनो थाङो, गलागावआव थाङो जोंना। बिटिसि सरकारा नोंथांमोननि जिखिनि दुखु जारलायाव गोग्लैनायफोरखौ नायफैफेराखै नामा? नायफैयाखै दे, बिदिनो भट दिनाल' फैयो, भट समबाल'। ओमफ्राय बेलेग दिना आरो फैयाना बिसोरो। भटबाल'सो जागार जिगेर जाफैनोसै, भट गैयाबा गैला बेफोरबायदि आरो। हाग्रामा महिलारि बिथाङा फैफेराखै नामा? हाग्रामा फैफेराखै खोमा, गलागावआवसो ना मायावसो नुदोंमोन आं हाग्रामाखौ खनसेल' मिथिं लिंनायाव थांनायाव। लांफैनाबो थाइसे गाहामल' रुजुननो हायो, साइकेलजोंसो लांफैयो आरो जारखेन बायनानै। दैज्लाङाव आरो दै बाना जायो नालाय, दैया साफा जाबासो लांफैयो, बांद्राय दै बाना जाबाथाय जोङो दैखौनो मोनलोङा, बिराद खस्थ' होयो। नोंथांमोना बेमारफोर जाबाय नामा? बिनि दैखौ लोंनानैथ' जोङो बेमारखौ जानाय मोनथ'वाखैमोन मोननायालाय एसे दिन जाबाबो। नोंथांमोननि सोलिनायाव जोबोद गोब्राब जायो नामा होमबा अब्ला? जोंनि सोलिनाया दैनि थाखाय बिराद गोब्राब, खस्थ'आनो। नाथाय लामाफोरा माबोरै दङ? लामायाबो बेनो, लामाखौबो जोङो खस्थ'आनो मोनो, लामाखौबो मोजां मोनाखै आरो दै लांफैनो। साइकेलाव बजायलाबाथाय नारखोनो बिराद खस्थ' मोनो, मेङो, बे खस्थ' मस्थ'सो लांखायो बिदिनो। बिटिसि सरकारा दि 15 बोसोर सलायबाय बिपिएफआ, नाथाय नोंथांमोननि ओनसोलखौ डेभेलप खामानि मावनायावदि गोबां बेखार जाना दङ, नाथाय मा फोरमायहरगोन? जोङो जेबो डेभेलप खालामनायखौ मोनाखै। जोङो गोदो बिसोरनियावनो भटखौलाय होयोमोन बिपिएफनावनो, ओमफ्राय जोङो जेबो लामा आरो दैनि जेबो होनायखौ मोनाखै आरो जोङो एथ' दिन भट होबाबो। इयुन समाव नोंथांमोना सोरनो भट होनो सानो? जोङो जाय सरकारा जोंनि जायगाखौ मोजां खालामगोन आरो डेभेलप खालामगोन, बे मानसिनोसो जोङो भटखौ होगोन। बेमार आजारफोर जायोबा नोंथांमोननि खाथियाव हस्पिटालफोर गैया नामा? गैया, मोनसेबो हस्पिटाल खाथियाव गैया, जोंना गोजानावसो थांनांगौ। माजों लांनाय जायो नोंथांमोना बेमार? दैज्लां बोथोरबाथ' बिराद खस्थ'आनो मोनो, गारियाबो दै देरबाथाय बारबोनोबो हाया, ओमफ्राय आरो थेलाफोरखौबो बिदिहाय मोनबाय थाया, थख्राजोंसो बाननानै लांनाय जायो। बेमार गोसा जाबाथाय खस्थ'थार मोनो आरो बिदिनो। रावबो एमएलए एमसिएलएफोर नायफैफेरा नामा नोंसोर? जोंखौ दासान्दि जोङो रावखौबो नायफिननायखौ मोनाखै। बे दैखौ बाननानै रोगायो नोंथां? जोङो 2.5 किल'मिटारनिफ्राय। बिदि बानना रोगानायाव जेंना जेंसिफोर जाया नामा? जानायालाय बिदिनोसै, खस्थ' मस्थ' लांनांगौ जायो, उपाय गैया, गथ' गथाय मोसौ नुनो होनांगौ जायो, लांनानै बाननानै बेबायदिनो सोलिबाय दं जोङो। खमसे खम 30 बोसोरसो जाबायानो जोङो बे जायगायाव थानाया, फार्स्ट हादान खुलिनायनिफ्रायनो। बेवहाय वाटार साप्लाइ बा दंखलनि माबा मोनसे बिटिसि गभर्नमेन्टआ माबा मोनसे राहा लायाखै नोंथांमोना? गैया, भटखौबो नांनाय समाव फैयो, बेनिफ्राय जिथियाना मानसिफोरखौ नांगौ हिथिना थुब्रायो, आरो उनाव आरो बेनिफ्राय जोंनो दै नांगौ ना मा नांगौ बेफोरखौ जोंखौ बिसारखौनो लाया। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेसेबांसो दङ बे दैखौ जाफैग्रा? बे दैखौ जाफैग्राया दं, 10-12टा गामिसो दं बे दैयावनो। बे दैखौनो जायो। दैलांबाथाय बे दैया, दैलांबा आरो गुबुंले जाबाथाय आरो थालायनांबाय, उनाव गोग्गो जाबा आरो लांलायबाय, बेबायदि खालामो आरो रायजोफोरा। बेमार आजारफोर जाया नामा? बेमार आजाराथ' सासे सानै सोरबा बायदिया बै गथ'फोर माबाफोर गगा मोननाय गुजुनाय बिदिनो जालाङो, आरो गेदेर मानसियाव जायो। सरकारनिसिम मा फोरमायहरगोन नोंथांमोना बेखौ बिदि जेंनायाव गोग्लैना दं? दा सरकारनिसिम माने दा सरकारानो नायफिनाबा
सरकारनोलाय मा होआखै जोंलाय भटबो होदों भट बिनो फैबा भट होदों भट होबाबो थेवबाबो जोंनो लामा बानायना होगोन बा दैखौ बानायना होगोन बिदिखौनो होनलाङो ओमफ्राय आरो दा होआबालाय जों मा खालामनो बिदिनो खस्थ' खालामनानै जाबाय दं।